माथो मोदानबायसो सायाव थाबलागौआ वेलकाम वेलकाम थाफात खराव खालाम जोंनि सोलोंखौबो साफा खालाम Dun. Tadi hindu. फैयाखैलै Ada yang mana ni? Ada. Kau tangan nasi apa? Ada. Thalai mau kerja ala di mana ni jiro? Ini menjual apa menjual bena? Apa menjual ini? Menjual apa sih? Menjual lukis yang lain. Pagi ni siapa dulu? Ada orang ni? Apa ni? Mana? Nuna hati ya? सप्पा हो गया रे सप्पा हो गया ओके Junau Junau na le Sila kantor cingis na ngana apa Sila kantor cingis na ngari tu Iya hindi Hello guys मेरा support करो labu but koya Makasana hama Habis umicha Hah? Mana baba sai no Oh boleh lagi kulikin Mana gerak saja Ile Lagar gerak saja Ini kamu sudah video ni program berapa Jangan lama हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग हैप्पी न्यू ईयर जनवरी प्लीज़ सपोर्ट करो हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ सपोर्ट करो सपोर्ट जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ सपोर्ट कीजिए सपोर्ट जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ सपोर्ट कीजिए जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट कमेंट कमेंट
हेलो दोस्त लोग, हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए। लोग रुकवा माथो होनबालाय आंनाव उद्दिन जानांगौ बै दाउखि मेथाइखौ जाहैदो थां। खोनादों हेलौ हेलौ हा फैसा लांफै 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 ओं गिदिर हो गिदिर हो आं गिदिरद्रायखाय बांद्रायगोन खोमा होननानै बिसोर फिसाफ्रा हरबांसोयो नों होननायसाय हा सा लोङा नोङो फिसाया लोङो फैसा नांलायलायगौ नोङो मा बिदा हरदों नोङो बेखौनो हरदो 2000नो आं मिथिया मोजां हाबो ओमफ्राय जैग'खौ माला होगोन जोंहा हा जैग'खौ माला होगोन र' बै माबानिफ्राय 5000 मावख'बावनि जैग' खरस नांगौ आरो मिथियानो 9 थारिख ना 200 हरथारनांगौ दाख्लैनो 200 थाखानाय जोंहा गोमस्रां ब्लग सौफैनो हादों। आयौ आंनि जाबाय एलबियाव रोजा रोजा साबायखर ओमफ्राय बावहरनाय थाबाय। हा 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 रावबो गैयानो ओंलै गैया नोंसोरथ' फैबावलासो आंनि एलबियाव दाना फैथारला माथो नोंलाय गोमस्रां ब्लग जैगो बाबा बिमाफोरा जैगो होनफैगोन माथो जैगोआवबो बिमाफोरा जैगो होफैदोंमोन आरो हा नोंसोरो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों नों थाङा नों थाङो नों आंनि एलबियाव ओरैसै बा थाङाबा सोरबाथो थांनानै सापर्ट हैनाया सोरबामोन दे फाटा फाटि कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर सोर गोदान दङ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो अनोब्ला गोदान बोसोरनि दे कमेंट करो दोस्त लोग फटाफटी कमेंट करो जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए प्लीज लाइक दे दो दोस्त लोग जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबोदों साबैसे जाखो फैयैया सानबैसे जाखो फैयैया हाब सानबैसे जाखो नङा सानब्रै सानबासो जाबाय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर गोदान बोसोरनि जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों फन खालामनि आंबो ओरैसै बा 1K जागलायनानै माबा खालामबावो होनबा अन खालामबावो
gila. Belum petin ada. Gelsin kaba. Komen खालामदो दे सोर दङ माबागोन र' ले आंनिखौ लांफैयो के Jangan bawa nak. Bagus ha. Please comment karo. Jadi ini mau kesini mana? Salah kan? नै लारि दंजोबथारो जोंहा गोलैगोन मोजां फोजो दा सक गोलैबा मोननाय नङा एबा नाय सोर लायो मानसिखौ Aku udah panas itu lah. Aku suka nih ini. प्लीज कमेंट कीजिए जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग प्लीज सपोर्ट करो सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए कमेंट करो दोस्त लोग mana mana gitu lagi प्लीज सपोर्ट करो Ini kita kecil bu haji kah ini? Biong kah kedeng Ay, mana haji baji? प्लीज कमेंट करो दोस्त लोग जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए पटापटी कमेंट करो पटापटी सब्सक्राइब करो दोस्त लोग कमेंट कीजिए कमेंट जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए प्लीज सपोर्ट कीजिए सपोर्ट कमेंट करो कमेंट गोदान बोसोरनि अननानै सब्सक्राइब खालामनानै होदो दोनलां दे सपोर्ट खालामलायदो लोगोफोर प्लीज कमेंट कीजिए जो नया मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए
प्लीज सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट। हेलो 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 गाइस, हेलो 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 दोस्त लोग, प्लीज सपोर्ट करो, सपोर्ट करो दोस्त लोग, सपोर्ट। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज सपोर्ट कीजिए, सपोर्ट। हाजो गाखोनो मोनबाय नामा? हनै बोखोआसैबो दांलै। हाबनो हायासै हनै बाम बाम आगैखौ बाम माजों हाबखो हनै सिंजों हाबलांबाय। दैयाव गलांगोन दैयाव। बोखो बोखो। बोखो आगैया। हनै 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 थिखोनो हायाबा गिलिरथार। माथो थाबायदों? मास मोनब्रै बे मोनसेया मास मोनब्रै जाबाय, बे मोनसेयाहाय फरिखा उनाव जाबा मास मोनसे मोननै जासिगोन। 600। मादैयानो मिथिदों। हाय मादैयासो बेसिम सोमथारदोंमोन ना। जानांगौथ' आं बांगोले जानांगौथ'। गोदोआव खेबसे फुदुंलांदां। कासा लाभ लाभ इउ वाइटि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि एलबेआव नुजाफैनायनि थाखाय। गुड मर्निं होनदों, मर्निं मर्निं ब्र कमेन्ट कीजिए। कमेंट कीजिए दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। बाहायजाखायो। फैसायानो 5000 गैखाया, 5000 नों मैया 500 लांदोंबा बिदि 500 मोनो।
माया जोंहानाव नुनो मोनो फाग्लाखौ फट' डाक्टारनाव लायबाय फैसा गैया होननानैसो सानना थानांगौ फैसा दं होननानैसो होआखै बिसोरो अमा फाननायनि माखासेया दंखायो ना थारिखआवनो फैसा होलायसै होनबा गोलाव जालायनानै ओंखाम संनांगौ नै साथायजोबो नाम्बार ना नोंखौ ओंखाम संनांगौ कुलु होननानै जोंहा एखे बड' साल्थाय सफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हेपि निउ इयार साल्थे औ हेपि निउ इयार साल्थे खबर सबरा बोरै मोजां ना एखे साल्थे जोंहा एखे साल्थेया बुंबावदों हेलौ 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 ब्र साल्थे खबर सबरा बोरै खोन्थाहरदो दे एसे जोंहा एखे साल्थेया बुंदों मोजांथ' साल्थे दासान्दि अह नंगौ नामा नोंस्रा मालाय बारग'लांजोब्बायलै एखे साल्थे आंहा बेयावनो नांथाबनानै दंगासिनो दावखोनोबो हाला फासयनोबो हाला गेजेराव लांदांदां जानानै दंथारो जोंहा एखे साल्थेया बुंदों लाइभ होबाय था साल्थे ओरैसै लाइभ होबाबो सानै साथामल' दावखोयोलै बिनिफ्राय दावखोआ खेबसेसो 10 जनसो दावखोबासो आराम जायो सानै साथामल' दावखोयोना साल्थे पासस'सो थांबासो एसे दावखोगोनदां कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ कब जालाय मुंखौसो माथो जायो नोंलाय
मा खालामबाय थाखोब्रा इसोरलाय जिरायबायसो नै बेयो मा माबा सोजायोनो माबा लाबोबा आसाम गोसोम जानजियाव गाननो जानजि गोसा ना सागोनसो नामा मालाबो जेबो नङा बै माबा उखुन्दै गरम बैनिया राननानै सिफिनजोबो उखुन्दै गरम बे हाथाइसारायाव मन्दिर खाथिया बेयाव सिरियाखै दा रानसिगोन हनै सानैजों बिदा बिनानाव जिरायथारबाय दे कमेन्ट खालामदो सोर दङ नों एरबाय थादों खोमा आं फैसा लोमजानायावसो कमेन्ट खालामदो दे बिदिनो गथा थाथारो आंनाबो खांबाय कमेंट करो दोस्त लोग Hey, me work good and mountain down. सपोर्ट कीजिए दोस्त लोग Naila, Naila. Gulu gulu nih si nambar. Apa hati kamu? Tidak, tidak. Lama deh.